दिनैनि बे आबहावा सानखौ जोङो अबजार्भ खालामनानै दिनैहाय बेजोंनो आङो सारा जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ जे बेखौनो फोरमायनो सानो जे दिनैनि बे सानाव जिहेतु बुहुमनाङैनो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे हिसाबै जोङो मोनफ्रोमबो हादोराव जोङो पालन खालामदों। जोंनि बे ओनसोलावबो दिनैहाय जोङो मोनसे बिदिन्थि हिसाबै जोंनि नैबे ABA नार्सारि सेन्टार जेराव जों बानायबाय थादों बेयाव जों दिनैहाय बिफां गायनायनि हाबाफारि लादों। दिनैनि बे सानाव जोङो बे ओनसोलनि रायजो राजाखौ लाफानानै साफ्रोमबो माने गरिब दुखि बयबो सुबुंखौ जों इनभल्भमेन्ट लाफानानै जों दिनैहाय बिफां गायनायनि हाबाफारि लादों आरो जों गोबां बिफां दिनैहाय बेयाव गायखांबाय। आरो बिनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो हाग्रा ओनसोला जोंनि थाखाय गोबां गोनांथार। हाग्रा नङाबा जों थांनानै थानो हाया आरो हाग्राखौ लाखिनाया जों साफ्रोमबो हादोरारिनि कर्तब्य होननानै आं बेखौनो फोरमायनो आरो मेसेज होनो सानो। दुथां सुबुं जायफ्रा आयेन बेरेखायै दंफां दानफायनानै दासिमबो फालांगि खालामो बिथांमोनखौ मा खावलायगोन दा बेफोर फालांगिफोरखौ दोनथ'नो? दा आङो बेखौनो खावलायनो सानो जायफ्रा दिनैसिम बे दंफां बिफांजों फालांगि खालामनानै गावसोरनि जिउखौ थांनानै थानायनि राहा हिसाबै लादों बियो जोंनि मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस होननानै आं बिथांमोनखौ थोंजोङै सोंखारिगोन। बिथांमोनहा बेबायदि हाबाफारिखौ लानानै बेबायदि आखुखौ लानानै जिउ दैदेननाया बियो लामा गोथेहैनाय इयुनाव होननानै आं सानो आरो नंथारगौ। बेखायनो बिथांमोनहाबो जे बे प्रिथिबिखौ फोथांनानै लाखिनायाव गोबां आखाइ होनांगौ होननानै आं सानो। बिथांमोनहाबो जों आगयबोनांगौ। जिहेथु दिनैनि साना दिनैनि बे अबस्थाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमबाय। जोंनि इक'सिस्टेमा मोनसे गाज्रि बिथिंजों दावबायगासिनो दङ आरो बेखौ हमथानायनि मोनसेल' लामायानो जाहैबाय जोङो बिफां लाइफां गायनांगौ। जोङो हादोरखौ बिफां लाइफांजों बुंफब होनांगौ। अब्लासो जोङो बे ओनसोलाव जोंनि थांनानै थानायनि उद्देश्यआ आबुं रोखोमै थांनानै थानाया जाफुंगोन होननानै जों बयबो बुङो आरो नंथारगौ। दिनैनि सानाव गोबां आफाद एबा गौथुमफोरा बिफां गायबाय। बिथांमोनखौ बे बिफांखौ गायखांनायनि उनाव माबोरै जोथोन लानांगौ होनना सानो? जे बिफांखौथ' जों गायब्लानो जाया। गायनायजों लोगोसे जों जेब्ला गायजेनो आरो गायनायावबो आदब खायदा दङ। बेफोरखौ जोङो डिपार्टमेन्टेलि आरो एक्सपार्ट मानसिफोर दं। बिथांमोनहा जायगा जायगा जोङो ट्रेनिं होनाया गोनांथि दङ आरो गायखांनायनि उनावहाय जोङो बे बिफांखौ जोङो एटलिस्ट 5 इयार्स 5 बोसोरखौ जों नायबाय थानांगौ आरो गायनाय लोगो लोगो जों बेरा होनांगौ। सम सम जोङो दै लुनानै होनांगौ बोथोराव। बेखिनिखौ आङो बयखौबो खावलायगोन। दिनैनि बे सानाव बयबो आफादफ्रा बयबो अनुस्थानफ्राव मोनफ्रोमबो अनुस्थानफ्राव बिफां गायदों। बिफां गायनायजों लोगोसे दिनैनि बे जेनाखि गायनाय बिफां बेफोरखौ जों 5 बोसोरखौ जथ्न' लानो थाखाय आं बयखौबो खावलायगोन।